गासैनिसिमबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम आरो फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय थांनाय 30 तारिखआव जायफ्रा जोंनो हेफाजाब होनाय बिथांमोननोसो आं एसे बिनि बारैसो एसे रायलायनो नागिरदों। लोगोसे जों बर'खौ माबायदिहाय खालामदोंमोन असमिया हारिफ्रा जों असमिया हारि होननांगोन बिनि बारैसो एसे सावरायगोन। जाय हक 30 तारिखआव जिहेतु जियाल सिङाव जोंनि बैसागु फांसन खुंनाय बै बैसागु फांसन खुंनायखौ एरेन्ज जायफ्रा खालामदोंमोन बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बिथां बि राजा ओमफ्राय अनिल ओमफ्राय दिलीप बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय स्पेशल। तो बेजों लोगोसे आरोबाव जों मदद खालामफाबावनाय हिसाबै इउटिउबार हिसाबै नैबे बिथां देरहासार इस्लारि लोगोसे एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारि बिथांमोना जाखिनि मदद खालामनायजों लोगोसे इउटिउबाव जिखिनि अनसुंथाइ बिनाय बिथांमोननिसिमबो आरो जायफ्रा सार्भिस मावनाय सार्भिस हल्डार गोजानाव थानाय जोंनि बर'निनो इन्डियान आर्मियाव साख्रि मावनाय इन्डियान CRPF आव साख्रि मावनाय आसाम पुलिस बा गुबुन जब मावनाय बिथांमोनाबो दिनै जोंनो जाखिनि हायो अनसुंथाइ हरदों। आं नामफोरखौ मख'जोबनो सानाखै, नामफोरखौ मख'जोबोबा गोबां गोलाव जायो। तो बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जायफ्रा जोंनो बे क'क्राझार एरियानि मादैमोन आयंमोन बिथांमोना जोंनो जाखिनि थाइसे थाइनै गरसे गरनै सेन्ट्रेल जेलावहाय फांसन खुंनायनि नामाव अनसुंथाइ हरनाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आरो जोंनिनो बर'नि गेजेराव मोननै हान्जा दं, बिबो आं नामफोरखौ मख'लायनो सानाखै, हयथ'बा बेखौनो लालायनानै बिथांमोना पलिटिक्स खालामलायनोबो हागौ। आं मोनसे गुरै खावलायनाय सोरबा UPPLआनो होन सोरबा BPFआनो होन नोंथांमोना मोननैबो हान्जाया जोंनि बे सेन्ट्रेल जेलावहाय जिहेतु फांसन खुंनाय बावहाय हेफाजाब मदद खालामनाय फाइनेन्सियेलि जायफ्रा हरदों बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। नैबे मोनसेखौ आं बुंनो लुबैदेरबावदों, जिहेतु जोंनि दा खुंथायाव थानाय बे सागान होनायमोन बिथां प्रमद बर' बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बिथाङा गावनि पार्सनेलि ना बेक्ति ना पार्टिनिफ्राय हरनाय आं बेखौ बुंनो सानाखै, खिन्थु बिथांनि आखाइनिफ्राय 50,000खौ जोङो रिसिभ खालामनोखौ मोननाय जादों। तो बिथां प्रमद बर' सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरबावबाय। आरोबाव नैबे जोंनिनो बिथां राकेश ब्रह्म EM BTC नि UPPL हान्जानि बिथांखौ जोङो गोबां समावनो बिथाङा BPF खौबो रायो आरो गुबुन इन्टेलेक्सुयेल बा बुंनायखौ नुनो मोनो। जाय हक बेफोर आलादा बाथ्रा। बिथाङा जे जोंनो मोनसे जायफ्रा सेन्ट्रेल जेलावहाय दुखु खस्थ' लानानै दङ, आं बेखौ मालाबाबो बेफोरबायदि हरगोन बा मालाबाबो बिदि सानफेराखैमोन। आसरित मोन्दों गावखौनो गाव। जाय हक बिथां राकेश ब्रह्म सारनिसिमबो रोजा रोजा थेंक्स बावनाय थाबाय। जायफ्रा दिनैहाय सेन्ट्रेल जेलावहाय दिनै सेन्देल जरासे सोरबा सासेनिल' नङा 56 मानसिजोंनो बिथाङा सेन्देल जराफा बयनोबो हरनाय जादों। तो जाय हक बिथाङा हरोब्ला हरनो हायोमोन। बिथाङाबो गोबां मानसि दं, जोंल' नङा सेन्ट्रेल जेलाव थाग्राल' नङा, बिनि अनगायैबो दिनै बिथाङा बर' रायजो राजानि गोबां मानसि हाबफैयो बिथांनाव। तो बिथांनि प्रब्लेमखौ जोंबो बुजिनांगोन, जा हरदों बेखौ थेंक्स बावनांगोन। लोगोसेयावनो आरोबाव जोंनि MCLA अमर बसुमतारी जायखौ बुङो बिसावरायग्रा, बिथाङाबो मोनसे आर'नाइ हरनाय जादों। बिथाङा जेबो रां रुफा बा थाखा फैसा हरदों हरा आं बेखौ मोजां मोनसे रोंला, जायखिजाया जों बिथांनिफ्राय मोनसे आर'नाइ बान्डोल मोनदों। आं बे माखासे बाथ्राखौ आं बुंनो सानाखै। बिथां अमर बसुमतारीनि जाखिनि आर'नाइ हरनाय, जाय हक बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। रासिन जोंहा मोजांसिन मोनदों जायफ्रा दिनै मेथाइ खनगिरिफोर। आदा बिग्रायाथ' दिनैहाय फार्स्टआवनो मेथाइ खननानै ओंखारदों। गोबां खोथा हयथ'बा आंनि चेनेलाव नोंथांमोना नुदोंबो जानांगौ। दिनै आदा बिग्राया जियाल सिंनिफ्राय ओंखारनानै जियाल सिंनि हालाद मा अबस्थायाव दङ बेफोरखौ नोंथांमोना एसेब्लाबो शेयार खालामदों। आरो बिथाङा बाहेराव थानानै माबायदि नाङो गोसोखौ
बेखिनि बाथ्राखौ एसेब्लाबो आं नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय आंनि चेनेलाव नोंथांमोना नायोब्ला मोनगोन आरो मोनथिगोन बिथां गहपुरनि फुंजा जायखौ मेथाइ खनगिरि बिथां गोबां मेथाइ बिनि मेथाइखौ जों खोनासंनो मोनो आरो बिथांनि जाखिनि गोदै राव गोदै गारांजों जों गोबां खोनानो मोनो रासिन आं साबसिन मोनो आदा बिग्रायनि मेथाइखौ गोदान ओंखार गोजाम ओंखार ससेब्लाबो आं खोनासङो आदाया आंनि थाखाय बिराद गिदिर लोगो होनना बुंनांगोन बा आं बिनि मेथाइखौ फल' खालामजोबो जाय हक दिनै बिथां फुंजानिखौबो आंबो बिनि मेथाइ हारिनि मेथाइ जिखिनि हारिनि मेथाइ खननाय बेखौ मोजां मोनो आरो बिथाङाबो दिनैहाय जेल सिङाव हाबनानै गोसोखौ माबायदि नाङो होनना सोंदोंमोन बा साननाय हनाय जों बाहेरायाव थायोबा मा सिन्था खालामो आरो 1 घन्टा 2 घन्टानि थाखाय जेलाव थादों दिनै बिथांमोना मा सानदोंमोन दान्दिसे समनि थाखाय बेखिनि बाथ्राखौबो आङो सावरायदों बा बेखौबो आंनि चेनेलावनो हगारनाय जादों थ' आदामोन सानैखौबो आङो आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थ' लोगोसे आङो दहाय नोंथांमोननो बुंनाय बायदियैनो दिनै जों सेन्ट्रेल जेलाव माबे मोनसेखौ दुखु मोनसेनदों होननानै बुङोबा दिनैनि दिनावबो जों बर' हारिखौ माबायदि मेगनजों नायो हाजार नोङो बिटिसियानो थाथों बा बिटिआरआनो थाथों बा माबा मोनसेयानो थाथों जोंखौ सेन्ट्रेल जेलावहाय जों बर'खौ ओरैबायदि नासयखायो माने बुंनो नाङा जाय मानसिया दिनै हारिनि स्पिरिट हारिनि फारसे प्रत्येकता टाइमावनो हारिनि बाथ्रा सिन्था खालामगोन जाखिनि आंनि बिफानि बैसो मानसिफोर बिथांमोना जुदि बे जेलाव होनबा खालि जुदि गेटआव नुहैसननायमोनबा रागाजों हयथ'बा सोबाफ्लांगौमोनबो दां बेफोरबायदि साननाय फैदों आरोखि आंनो थानो हायाखै माने बिथांमोना ओरैबायदि खालामदों जोंनि बर' आइजोफोर बिमानि बैसो आंनि बिमानि बैसो समानफ्राबो दिनैहाय गावनि फिसाखौ नायनो होननानै थांदोंमोन नाथाय बेवहाय मा बुंजादों हारसाफ्रा जेला गेटआव जोंनिया 10 जन 15 जन जमा जानानै थाबाय अब्लानि समाव हारसाफ्रा जुदि सासे सानै फैबाय जेलाव हाबनो होननानै बिथांमोननिफ्राय खुनु डिटेल्स माबा मोनसे लाया जै जेलाव सिङाव थांनो होननानै बुंबानो दिनै फांसन माबा मोनसे होननानै बुंबानो बिथांमोनखौ आरामनो सोदों बावहाय ओरैबायदि बुंबाय जे आमार मानु आगत खुमाबा लागे आमार अखमिया मानु आगत खुमाबा लागे बेखिनि बाथ्रा बुंनायाव आंनि खर'आव ब्रेनावहाय माबा मोनसे सु हाबनायफोरबायदि मोनहैदों दिनैसिमबो बे बाथ्राखौ आं गोसोखाङोब्ला माने बिखायाव माबा मोनसे सु हाबनायफोरबायदि मोनो अखमिया जाथिया जों बर'खौ माबायदि नासयदों होमबा जों बाहेरायाव बेफोरबायदि खालामबाय होमबा जेल सिंथाराव बिथोराव जोंनि बर'फोर सोरबा ड्राग्स जानानै थानाय सोरबा माबा माबि एनडिएफबिनि बादै गुबुन गुबुन केस जानानै थानाय बिथांमोनखौ जों माबायदि नासयदों जों बेनि बारै एसे साननानै नायोब्ला नुहुरो जोंनि जों बर'खौनो बाहेरायाव थानायखौनो जुदि आमार मानु आगत खुमाबा लागे होननानै बाथ्रा बुंबायबा ओंखारनायाव होमबा माबायदि बेबहार खालामदों माबायदि जोंनि बर'फोरखौ नासयबावदों होमबा जों दिनैसिमबो बेफोरबायदि नासयनायावनो नासयजाबाय थाबाय नांगौ नामा आंनि सोंथिया बे आरोखि थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आं गासैनिसिमबो जायफ्रा जोंनि बे जोबथारनायावहाय 30 थारिखआवहाय जायफ्रा मेथाइ खनगिरि होन सोरबा गुबुन इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि दैदेनगिरि होन बा गुबुन दैदेनगिरिफोर बिथांमोना फैनानै मोजाङै साक्सेस बा जाफुंसार होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स बावहरनाय थाबाय थ' लोगोफोरा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि